आंनि गारिया गंनैबो खावबाय। चिराङाव फिन सिखाव खावनाय जाथाय। जाथाया जादों रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय मध्यम दाखिनगाव गामियाव। थांनाय हरनि 1 रिंगासो समाव रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय मध्यम दाखिनगाव गामिनि थागिबि सुबोध चन्द्र ब्रह्मनि न'आव सिनाय मोनै सिखावफोरा खनसेनो गंनै AS26D8977 नाम्बारनि स्कुटि आरो AS26A9912 नाम्बारनि बाइक गारिखौ खावनानै लांखोमानायजों लोगोसे गारि बिगोमानि न'खौ बायराजों दरजा फांथेना गालांनाया ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। बिनिखायनो सोरबाफोर गोमानाय गारिखौ बहाबा नुसनोब्ला 7002814440 आरो 7002293924 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो गारि बिगोमाया गुरैयै खावलायहरदों। हरनि समाव जादों आं बेखौ माने जेला हासिनो ओंखारो 3:15 बे समाव माने दरखौ नारोबा दरा खाथेनायमोन दा बेखौ नारबाय गेवा बेनिफ्राय खुख्रि लाना हास'बाय बायहेरायाव ओंखारबाय होनब्लासो नुबाय आरोखि गारिया गंनैबो गैया। दा ओरैनो पुलिस प्रशासना एफआइआर होबाय नामा? बेखौथ' एफआइआर होनाय जाबाय। पुलिस प्रशासननिफ्राय नोंथांनि न'आव नायफैदों नायफैदों। गारिया मा मा गाबनिमोन? गारिया ग्लेमाराथ' ब्लु एन्ड स्काइ कालारनिमोन बेनिफ्राय स्कुटिया गोजा ओमफ्राय गोसोम। गारिया बोसोरसे एसे बारबायमोन। औ 2 मास बा 1 मास बारा जाबायमोन आरोखि बोसोरसेनि। ग्लेमारा ओमफ्राय 3 बोसोरसो जाबायमोन। बे जाथायजों नोंथाङा सोरखौबाफोर सन्देह खालामदोंमोन? बाहायथ' सन्देहथ' बिदि खालामथावथाव नुवाखै। पुलिस प्रशासनखौ दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदि साजा होनो थाखाय मा आह्वान जनायो? दा प्रशासनाथ' बेखौ गोख्रों एक्सन लायोबा मोजां। दिनै आं बे गारि गैयैयाव आं बिराद खस्थ' मोनसिगोन आरो आंनि हिन्जावाबो उन्दै थांनाय मानाय बिराद खस्थ' जासिगोन। माने प्राइभेट स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो दा बिराद खस्थ'यै गारिखौ बायदोंमोन आङो। साबेसे गथ' गथाय दं नोंहा? गथ'आ 2 दङ। सासे बिजनियाव हस्टेलाव थायो। नोंथाङा मा मावो? आंथ' दा ओरैनो खेथि खालामो आरो ओरैनो थिनालियाव माने समाजनि मानसिफोरजों एसे खामानि मावफायो। बेथ' आनफर्चुनेट जादों माने जों गामियाव बेबायदि घटना मालाबाबो जायाखै आरो बुंनांगोन डाउटबो गैयामोन। दा फार्स्ट टाइम जों गामियाव बेनो जादों बे हिसाबै आं दुखु फोरमायदों। बे न'खरा खोब माने कर्मि न'खर, साखरियाल गैया, बिसियाबो साखरियाल गैया, फिसायाबो साखरियाल गैया। बिदि खेथि मावनानै अमा दाउ फिसिनानै गंसे गारि ग्लेमारखौ बायग्रोदोंमोन। बिनि बोसोरथामसो उनाव थांलाय फैलाय बिसिखौ गथ' फोरोंनो थाखाय गंसे बायनानै होदों। दा बे खुनुरुखुम बायनाय गंनैबो गारिखौ हरसेयाव दिनै खावनानै लांदों। बे एकदमबारे आननेसेसारि आरो जाथावथारै। दा आं खावलायनो सानदों बे निउस पब्लिकनि गेजेरजों आरो रुनिखाता थाना जाहा दङ बेवहाय एफआइआर होनाय जाबाय आरो पुलिस बिफानाबो बिनि सायाव गोख्रै नायबिजिरनांगौ आरो मोनोब्ला आयेन बायदियै सास्ति होनांगौ। खौरांनि गेजेरजों बिथांनि गारिखौ बहाबाफोर नुयोब्ला नोंथांमोनसिम खौरां हरनो आरो प्रशासननो खौरां होनो रायजो राजाफोरखौ मा खावलायो? बेनो माने खुब दुखुनांथाव बियो माने आं खावलायगोन बे न'खरा जाहाथे बोरैबाफोर सोरबा बे गारिखौ मोननानै जुदि जोंनो खौरां हरोब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो आं बयखौबो खावलायदों ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे न'खराव जि जाथाय जादों बेबायदि जाहाथे दाजाथों आरो बे गारिखौ सोरबाफोर मोनोबा नैबे न'खराव खौरांनि गेजेरजों मिथिहरो आं बेखौनो खावलायहरदों ओनसोलनि जानानै। गुबै जाथाया माबोरै जामारदों होननानै बेसे समाव जादोंना नोंथाङा माबोरै मिथिदों? बे जाथायखौ जेब्ला बियो आंनिनो बिदा फंबाय जायो दा आंनो मबाइल हरदों बियो 3:30 होमब्ला आङो नायबाय मबाइला बोरै बेना बेबायदि 3:30 बोरै फैखो माबा मोनसे घटना जानो हागौ होननानै हमबाय। जेब्ला मबाइल हमो दुखुनांथाव हिसाबै खिन्थाहरबाय आंनि गारिया गंनैबो खावबाय होननानै। बोरै जाथ'खो बियो होननानै लोगो लोगो आं फैदों मोनायावनो फैनानै नायबाय कन्डिसना बे
दरजानि खाथिजों सौबेरा होनाय औवा दंमोन बेखौ गुना खाथेनायखौ गुनाखौ हास'नानै बेजों खावनानै लांदों आरो मोनसे जोङो बिराद दुखुनांथाव जों साननांगोन दा डेन्जार होननानै जों बुंनांगोन बिसोरनि जे उन्दुग्रा न'खौ उल्थायै प्लास्टिक दिरुंजों खानानै गालांदों बियो डेन्जार आरो बेफोरबायदि सिखावखौ मोनोब्ला एजि हिसाबै हगारजाया आं बेखौनो खावलायदों आरो जोङो बेखौ खेल खालामगोन जेरावखि थाङा जेरावखि ओरै खाथि खाला रायजोफोरनो जों बेखौनो इनफरमेसन होनो सानदों नोंथांमोनहा रायजोफ्रा जोंनाव हेफाजाब होनांगौ जाहाथे मोनोब्ला गारिखौ बे न'खराव गथायफिनो बेखिनि आंनिफ्राय